बर' समाजाव मोनथाम फोरबो दङ बैसागु दमासि आरो काति गासा फोरबो बे मोनथाम फोरबोनि दिनै काति गासा सावनाय फोरबो काति गासा सावनाय फोरबोआ बर' हारिनि जोनोमजोंनो फैफानाय मोनसे फोरबो आबाद हुनायनि सिगां सिगां जेब्ला जोंना माइआ ओंखारगोन एम्फौ एनलाया जेन जोंनि आबादखौ धंस' खालामनो हाया बे एम्फौ एनलाया फैनानै जोंनि बे आलारि बाथि सावनाय काति गासा सावनायावहाय जोबस्रांफैयो जोंनि जा आबादखौ बिनस्थ' खालामनो नागिरनाय जोंनि गाज्रि माबाफोर आत्माफोर बेफोरो जों जानगारलाङो बेनि थाखायनो बे फोरबोखौ बानायनाय जायो। खौ गोजोननाय मोनदों जोङो दिनै बेयाव सेन्ट्रेलि इउ पि पि एल दोलोनि जानानै आरो आसाम गभमेन्टनि जोंनि केबिनेट मन्त्रि मानब गेदेर बिदा गेदेर बिजय ब्रह्म बिथांनि बाहागो लाफानायजों लोगोसे जों बेवहाय हाबाफारिखौ खुंनो मोनदों। इसोरा जों बर' हारिखौ आसिरबाद गोनां मुलुगा जोनोम जानायनि बेसेबांबा दिफारेन्स थादोंब्लाबो जों बर' हारिया जे बेसेबां हाजार बोसोरनिफ्रायनो जोनोम जाबोदों रायजो जाबोदों आरो बे फोरबोखौ फालिबोबाय थादों दिनैनि जोंनि बे 21st सेन्सुरिनि बर' सेंग्रा सिख्लाफ्राबो जे बेखौ बावगाराखै बे जोंनि थाखाय गौरबनि बाथ्रा। सार आथिखालनि आबादारिफोरखौ जोङो अर्गेनिक हासार होनानै आबाद मावनायखौ जों नोंथांनि जा सोंथि बेयो खोब मोजां सोंथि दिनै बांसिन जोंनि समाजनि गेजेराव जे केन्सारा सोदांदों बा गोसारदों बे केन्सार गोसारनायनि गुबै जाहोनानो जादों जों अर्गानिकनिफ्राय जानगारबोदों। मोनसे समाव जोङो माइखौ मिलाव सौवामोन बाक्सा माइ जायोमोन रन्दै बरहा माइ ओंखाम जों जायोमोन फिथाइ सामथाइखौ जोङो गावनो मावनानै जायोमोन अर्गेनिक भाबै जोंनि आबादफ्रा 100% अर्गानिकमोन खिन्थु दिनैनि दिनाव अर्गेनिक होननाय बेसादखौ जों मोननो गैलिया नाथाय मोनसे खोब गोनां बाथ्राया जादों बर'फ्रा अर्गानिक होननाय बेसादनि सायाव खोब कनसियास जाबोदों गथिखे नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों अर्गानिक गावनि न'आवनो जा दखरसे हा थादों दङ बेवहायनो मैगं थाइगं बानलु बायदिसिखौ मावनानै जोङो जेन मालाय गावनि आथिङाव गसंनानै थानो हायो बा सोनारनो हायो बेफोरबायदि आसा खालामनानै आं दिनैनि बे फोरबोनि गेजेरजों नोंथांमोननि मेडियानि गेजेरजों